लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि ब्लगाव जुदि गोदान मानसि हाबदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना दसे नेथ'बाय आरोना जोङो दायो ओमफ्राय नै बिराद गरममोन नालाय सिन्दुर तिन्दुर नांलाजोब्बाय ओमफ्राय एसे माबायाव रेस्टुरेन्टाव हाबहैनोसै आरोना रेस्टुरेन्टखौ नोंथांमोननो दिन्थिहरनि आङो र' माबायसा बारा गिदिर नङा आरोना फिसाथार ओइ नै आं अर्डार खालामबाय लोगोफोर नै लादु मोननै आरोना ओमफ्राय आं बारा एख' जानो हाया नालाय एसे आंहा प्रब्लेम जाबाय दं ओमफ्राय बिनानावा मा अर्डार खालामखोथाय चिकेन पक'रा बेफोरबायसा अर्डार खालामबाय आरो ओमफ्राय आंहाथ' एख' मोनजाया नालाय ओमफ्राय बे गमनि ना मानि लादुखौनो मोननै जानोसै आरोना आङो बेयावहाय ओमफ्राय नायनो हागोन नै दुकाना मार साफा आरोना डिजाइनफोरानो ओमफ्राय आंहाथ' जानोसै नै ओमफ्राय बेसेरा बिनानावहा जाथ'वाखै आरोना ओमफ्राय आं जाग्रोनोसै आरोना बेखौ मोनजाया बेहा लेटबाबो बेहासो माने गोथाव मोनजागोन आरोना बेयावबो मालाय नै माजा लोंबावबायसो नै आंहाथ' बेखौबो लोंनो हाया बेमारि नालाय गरमाव बेखौ लुगैबाबो लोंनो हाया चिकेन पक'रा चावमिन बेफोरबायसा लुगैबाबो जानो हाया आरोना गोथाव नङा लोगोफोर एकदम सिनि गैथारा आरोना सिनि खमथार मबाइलनि क्वालिटिया मोजां नङा आरोना एकदम फुरलालासो डिसप्ले थांनाय नालाय ओमफ्राय डिसप्लेखौ फाहामदों ना डिसप्ले बायदोंमोन ओमफ्राय मोजां नुला आरोना बेयावबाबो आपल'ड खालामगोन आरोना नै आंहा प्लेट मोनसे जोब्बाय आरोना बे लारुआ ओमफ्राय आरो अर्डार खालामबावबाय आं नै मोननै माने बिनानावा चिकेन पक'रा माबि जागोन नालाय ओमफ्राय दामाबो मिलाया नालाय आंनिया लादु मोननैयाव 20 थाखा 30 थाखाल' लागोन नालाय बेनिखायनो नै आरो मोननै जाबावसिगोन आरो आं माने दामखौ एसे समान खालामसिगोन आरो आङो ना इखौ नै गावहा चिकेन पक'रा जानो नागिरदों ओमफ्राय बे लारु मोननै आरो अर्डार खालामबावनायखौनो आंखौ बुंबावदोसो आरो जाबावनो नागिरदों एक नम्बर सिप्राथार नै जानोसै आरोना बेनो होला बिनानावनो आंनो जानोसै नै बिराद गोथावखाहाय बारा सिनि गैया आरोना नै बादामफोर दङ आरो सेंग्रा सिख्ला लाइन मारिनाय जाबाय नालाय ओंखायनो खोनागासिनो आरो सोरनिबा लाइन नै इसोरनि अर्डार खालामनायाबो सफैबाय आरोना गोथावहैनो जायै लोङै रेस्टुरेन्टनिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय जोङो माहा थांदों लोगोफोर दायो भुटियाचां टि स्टेटआव थांगासिनो आरोना लामाया ओरैबायसा गाज्रि थारमाने नोंथांमोननो दिन्थिनो थांदों आरोना ओमफ्राय आङो लामाखौ एसे दिन्थिना भुटियाचां थांनाय लामाया ओरैबायसा गाज्रि आरोना एकदम हाखर एकदम गिदिर गिदिर दं आरो बिराद खस्थ'थार आरोना एसे मोनहैनो थाखाय नै नुनो हागोन लोगोफोर साहा बागाना भुटियाचांआ बिराद गिदिर आरोना जों हाबबाय आरोना दायो लोगोफोर भुटियाचांआवहा टि स्टेटआव ओमफ्राय बिराद मानसि हायो आरो इयावना ओमफ्राय बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड लाइन मारिग्रा माने मानसिफोर फैनायानो बेग गैया आरो इयावहा नै नुलायबायानो आरोना सानै जराफोर ओमफ्राय बिराद माने समायना आरो जायगाया फट' थिखांनो थाखाय बिराद मोजां आरोना जायगाया ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिना होनोसै आरो जायगाखौ बिराद समायना रमायना आरोना नायलांदो नोंथांमोना दे जोबजासिम सफैबाय आरोना जोङो भुटियाचां टि स्टेटआव एकदमबारे पुरा सारिउफाले माने माबायानो माबा आरोना साहा बागान आरोना सारिउफाले ओमफ्राय बेयावहा मैदेरबो फैयो लोगोफोर बारा गोबावहालागै थानो हाया जोङो इयावहा ओमफ्राय थाब थांनांगोन आरोना ओमफ्राय आरो बेलेग जायगायावबो थांनांगोन बिराद रमायना समायना आरो ओमफ्राय मार बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड फैयो आरोना लाइन मारिनो थाखाय इयावहा आरोना ओमफ्राय अबेबा सापात बागान सिङाव ओरै हाबसोनासो लाइन मारिबायो खोमा अबेबा ओरै खना खनला होयो आरोना ओमफ्राय दाथ' गैथ'वा ओमफ्राय एसे गेजेर ससेयाव दं खोमा आरोना इयावहा ओमफ्राय मोजां जायगाया बिराद मोजां थान्दा आरोना ओमफ्राय सापात खानायफोरा दायो थांबाय आरोना नङाबा दिन्थिगौमोन आङो नोंथांमोननो ओमफ्राय एसे भिडिअ लादो आङो इसोरखौ ओमफ्राय नुलांगोन आंनि भिडिअखौ जुदि जोबजासिम नायो नोंथांमोना अननानै नै
गिदिर आरामथार थान्दा थान्दा आरो सोरहाबा टेनसन जाबाथाय इयाव फैबाथाय टेनसन जागोन आरो ना नायनो हागोन पुरा नुनो हागोन आरो ना नै पुरा बिराद गिदिर आरो ना बागाना अननानै आंनि चेनेलखौ नोंथांमोना जाय जाय आंनि चेनेलाव गोदान हाबदो अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो ना आं बारा बुंनो रोङा ओमफ्राय गोदान गोदान नालाय मा बुंगोन मा थागोन जायो आरो ना ओमफ्राय जि खुगायाव फैयो बेखौनो जानला मोनला बुंलाबायो नै दंफांखौ नाय बिराद लाइन लाइन आरो ना बे दंफांनि थाखायनो फैदो आरो जोङो इयावहा नै नायनो हागोन नै बिराद मोजां नुयो आरो ना मोथाङावहा नै बिराद साफा नुयो आरो ना ओमफ्राय एसे फटक लानोसै आरो इयावबोहाय ओमफ्राय बिराद गोलाव फैनायनि उनाव नै दंफांखौ मोनबाय आरो ना बिराद गोलावथार दंफाङा नै मानसिफोरा फैयो फटक थिखाङो इयावनो आरो ना ओमफ्राय गेजेर गेजेर सब साहा बागान आरो ना नै सब साहा बागान मानसियानो मानसि लोगोफोर गारियानो गारि आरो ना सब दं सिङावनो मेडिकेल दं ओमफ्राय इथिं हेल्थ सेन्टार दं सब दं आरो इयावनो नायनो हागोन नोंथांमोनानो दंफांखौ एकदम लारि लारि फै केमेरामेन एसे खाथियाव नै दंफांखौ दिन्थिना हो मा साफा साफा नै गोजौ गाहाय गासैबो दिन्थिना होजोब आरो ना बेनि थाखायनो फैदों आरो ना एसे गोजानाव नामा गाज्रिमोन आरो लामाया बिराद थेवबाबो जोङो माने इजि लाना फैबाय आरो ना नायनो हागोन दंफाङानो बेसेबा लारि लारि गोजा आरो ना माने आंनि भिडिअ'आवहा फुल नुफेरा नालाय नोंथांमोनहा फुल नुफेरा नालाय बेनिखायनो दिनै फुल नुबाय आरो आंखौ ना हारसिंसो ओरै केमेरा खेबै खेबै भिडिअ खालामबाय थायोमोन नालाय आङो ओंखायनो आंखौ फुल नुबाय आरो नै लोगोफोर मा रोखा नुयो आंखौ नाय मोजां नुयोना नायनालाय बे आरोना जोंफोरो बाय बाय टाटा बेरायनो मोनाबायमोन आरोना अखाफोराबो जि आराम नुजाबाय जोब्बाय नै एकदम बेरायहैनो मा इयो पानिरियाव दं आरो दायो जोङो ना आङो दासो न'आव मोनफैबाय आरो ना 7:30 जाबाय आरो ओमफ्राय नै फिसाजोनोबो केक लाबोना होबाय आरो ना ओमफ्राय केक बिहरदोंमोन नालाय ओमफ्राय थांफानो नागिरलायाखैमोन केक लाबो होनदोंमोन आरो ना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो ना